Jafar dan yang dah dong faya Assamau hai Assamau faya jeng logoce ang gagam gedet moनसे updates लाबोनो थांगासिनो दङ बिथां Anything Mj नि बिषय बाराय हाय आंखौहाय उदालगुरियाव विटनेस होनोहाय लिंबोनाय आं खोथागासिनो दं नेनानै था बिनि सिगां आं मोनसे इनफरमेशन आं खोथानो सानो मेडिकेल हेल्थनिनो बे जाबाय RH नेगेटिव बा RH इनकम्पेटिबिलिटी जेखौहाय जों बुङो बे मोनसे गोगोम गिदिर मोनसे हेल्थ इशू RH होननानै बुङोब्ला गोबाङानो जों मिथियो जे मानसिनि अन्न रोखोमनि ब्लाड ग्रुप थायो A पजिटिव B पजिटिव ओमफ्रायहाय AB पजिटिव O पजिटिव बेबायदि ब्लाड ग्रुपिं थायो ना ओमफ्राय खायफाना नेगेटिव थायो जेमन A नेगेटिव B नेगेटिव ओमफ्राय AB नेगेटिव O नेगेटिव बेबायदि सो बे नेगेटिव जायफोरनि ब्लाड ग्रुपिं थायो बिसोरनि थाखायहाय बे RH इनकम्पेटिबिलिटीया मोनसे गिदिरनो सिरियास हेल्थ इशू बेयो स्पेशली हौवाफोरनि थाखाय नङा हिनजावसाफोरनि थाखाय माब्ला होननानै बुङोब्ला जेब्ला हिनजावसाफ्रा प्रेगनेन्सि जायो ओमफ्राय जाय पार्टनार बेनो जुदि पजिटिव ब्लाड ग्रुपिं थायोब्ला अब्ला किन्तु बेयो सिरियास हेल्थ इशू होननानै बुङोब्ला जुदि जाय प्रेगनेन्सि जागोन ना जाय हिनजावसा प्रेगनेन्सि जागोन बिनि ब्लाड ना जुदि ब्लाड ग्रुपिंआ जुदि नेगेटिवब्ला आरो पार्टनार बा हाजबेन्डनि ब्लाड ग्रुपिंआ जुदि पजिटिवब्ला माने फैनाय फिसानि जे ब्लाड ग्रुपिं बे ब्लाड ग्रुपिंआ नेगेटिव जानाय ना पजिटिव जानाय बेखौ जों मिथिया बुंनो हाया किन्तु जों हमना लायो जे एकर्डिं टु मेडिकेल हेल्थ साइन्स मान लायो जे फिसाया पजिटिव ब्लाड ग्रुपिं फिसा जानो हागौ सो जुदि फिसाया पजिटिव ब्लाड ग्रुपिं थायोब्ला बिमानि उदैयावहाय बिमानि ब्लाड ग्रुपिंआ जाहैबाय नेगेटिव फिसानि ब्लाड ग्रुपिंआ जाहैबाय पजिटिव बेयावहाय अटोमेटिक मा जायो जेब्लायबो जोंनि देहायावहाय इमिउनिटी प्रडिउस खालामो जेया हচ্ছে जोंनि बडियावहाय जुदि एनी एन्टिजेन माने जेमन जों नुयोना जों नर्माली जुदि बुङोब्ला आर्मिफ्रा जेकुनु जुदि बायरानि मानसिफोर बा अनादार कान्ट्रिनि मानसिफ्रा जुदि एटाक खालामो फैयोब्ला आर्मिफ्रा अलवेज रेडि थायोना बेखौ एटाक खालामफिनो बेबायदिनो जोंनि बडि सिङावबो इमिउनिटी थायो बे इमिउनिटीया मा जायो जेब्ला जोंनि बडियावहाय एनी काइन्ड अफ माने एन्टिजेन जुदि एन्टार खालामोब्ला बेखौहाय माने एन्टिजेनखौहाय डिस्ट्रय खालामनायनि उनाव जोंनि बडियावहाय इमिउनिटी प्रडिउस जायो एनटिडी व्हाइट ब्लाड सेल्स होननानै बुङोना जोङो व्हाइट ब्लाड सेल्स रेड ब्लाड सेल्स बयबो बेखौहाय फरायखायो साइन्सआवहाय सो बे व्हाइट ब्लाड सेल्सआ फैनाय बे एन्टिजेनखौहाय डिस्ट्रय खालामो सो जुदि पजिटिव ब्लाड ग्रुपिंनि फिसा जुदि उदैयाव थाबायब्ला बे फिसानि ब्लाडखौहाय बिमानि ब्लाडना मा खालामनाय जायो व्हाइट ब्लाड सेल्सआ बेखौहाय एन्टिजेन हिसाबै लानानैहाय फिसानि देहाय ब्लाड सेल्सखौहाय डिस्ट्रय खालामो आरोना थ' बिनि जुनैनो अलवेज माने जायफोरनि हिनजावसाफोरनि स्पेशली नेगेटिव ब्लाड ग्रुपिंब्ला एसे साबधान जानांगौ दं ओमफ्राय बेनि उनावहाय ट्रिटमेन्ट दङ बे जाहैबाय रगाम होननानै बुङो आरो इमिउनोग्लबुलिन इन्जेक्शन दङ बे इन्जेक्शनखौबो होनाय जायो जाहाथे बे बिमानि देहायाव जे एन्टिबडी बे एन्टिबडीया जेन पार्मानेन्टलि बे पजिटिव ब्लाड ग्रुपिंनि जे एन्टिजेन बे एन्टिजेनखौहाय डिस्ट्रय खालामनो हाया बिनि जुनैनो इमिउनोग्लबुलिन इन्जेक्शनखौ होनाय जायो जाहाथे फिसाया डिस्ट्रय जायो बायदि ना फार्स्ट बेबिब्ला बेयो एसेग्रामनि प्रब्लेम जाया मानो होननानै बुङोब्ला बेयो फार्स्ट टाइमनि गुनैहाय एक्सपोज जायो बिनि जुनैनो एसेबां फिसानियावहाय एफेक्ट जाया किन्तु द्वितीयबार जुदि आरोबाव बिमानि ब्लाड ग्रुपिंआ नेगेटिभ आरो फिसाया जुदि पजिटिभ ब्लाड ग्रुपिंनि सासे फिसा जुदि बियो कनसिभ खालामबावोब्ला बे खेत्रआव किन्तु बिराद रिस्कि जायो जुदि रगाम इन्जेक्शन लायाब्ला मानो होननानै बुङोब्ला बिमानि देहायाव जे अलरेडि एन्टिबडी तैयारि जानानै थाखादों बे एन्टिबडीया पजिटिभ ब्लाड ग्रुपिंनि फिसा कनसिभ जानायजों लोगोनो बिमानि जे एन्टिबडी बे एन्टिबडीया फैनानैहाय थ्रु प्लाजेन्टा माने जोर होननानै बुङो नामा बड'आवहाय बे जोरनि थ्रुयैहाय कारण बिमानिफ्रायनो गाथेनबो साप्लाय जायो ना बे जोरनिफ्रायनो गाथेनबो साप्लाय जायो फिसानियावहाय ब्लाड सार्कुलेशननिफ्राय लानानै अक्सिजेन निउट्रिसन गाथेनखौबो बेनो प्रभाइड खालामो सो बिमानि देहायाव जे एन्टिबडी बे एन्टिबडीया फैनानै फिसानि ब्लाड सेल्सखौहाय डिस्ट्रय खालामो सो मिसकेरेज जानायनि हाइलि चान्सेस थाखायो ओमफ्रायहाय जुदिअ बा फिसाया सार्भाइभ खालामोब्लाबो हार्ट फेलियर ओमफ्राय आरो जन्डिस
माबा माबि गोबां प्रब्लेम थायो डिजीज कंडिशन बेफोरो जायो तबे भिउआर्स फार्स्ट गिनायनि दरकार गैया जाय चिंग्रिफोरने आर इज नेगेटिव माने ब्लड ग्रुपिंआ जुदि नेगेटिवब्ला ओ नेगेटिव ए नेगेटिव ए बी नेगेटिव जुदि बेफोरबादि नेगेटिव ब्लड ग्रुपिं दंब्ला नोंसोरो दागि जुदि नोंने पार्टनारने ब्लड ग्रुपिंआ पजिटिव नङाब्ला माने नेगेटिव लालाय कोनो प्रब्लेम गैया आर जुदि पजिटिव लाबोनो गिनायनि दरकार गैया मानोब्ला बिखौहाय बेकआप होनोहाय जोंनो इम्युनोग्लोबुलिन इंजेक्शन थाखायो रगाम होननाय बे रगाम इंजेक्शनखौ होब्लानो जेबो प्रब्लेम जाया स बिथां एनिथिं एमजेआ दा सान्दि बेंगली सिख्लाजों गोसो थोलायनानैहाय बेखौनो हाबा लाथारनाय जाबाय आरोना मा होनबावनाय आर बेचारा ओरैबादि मोजां मोनबाय नागारलायनो हाले आर हाबा खालामनायसो जाबाय समाजाथ' होखानाय नङा बिनि जुनैनो रेजिस्ट्रि हाबा खालामनायसो जाबाय आरोना उपाय गैया आब' नों फैखानांगोन जाबाय आरोना बेंगलनिफ्राय आंखौ डिउटि छुट्टि लाहोलायनानैहाय उदालगुरियाव फैहोबाय विटनेस जानानैहाय उपाय गैया फैनांबाय किन्तु आं बेखौनो बुंनो सानो दा हाबा जाबाय फंबाय ओरैनो हनै एक्चुअली बिथाङा आंनि आदैनि फिसाज्ला दै आंजोंहाय गोदाव सोराव मा सन्देह खालामबाय थावनो सन्देह खालामनाङा दै ओमफ्रायहाय जाय सिख्लाफ्रा बिथांखौ मोजां मोनोब्ला एबारनिफ्राय एसे साबधान जादो दै नङाब्ला नाथायला आं विटनेस जादोंना आंसो बिराद गब्रगोनलै सेस नै जोंने उनावहाय ब्रादारा जिरायनानै दं बिथाङाबो आंजों लोगोसे बलिका बक्रा जानांदों विटनेसआवहाय स दायो लोगोफोर जोङो दाबसे जायगायाव थांगासिनो दं नेक्स्ट भिडिअ फैनो थांगासिनो दङ नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअखौ नायनो दाबाव थैंक यू फॉर वाचिंग सी यू इन नेक्स्ट भिडिअ बाय बाय